गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। रेनुका नार्जार नखराव खनसेनो आधार कार्ड, भटार कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, एटिएम, ट्रेड लाइसेन्स आरो आखायाव लाग्रा बेगजों माखासे रांबो गोमाफादों। चिरां जिल्ला पाराभुटान सिमनानि सिङाव थानाय गोजोनपुरी गामिनि थागिबि रेनुका नार्जारि, प्रशान्त मुसाहारि, सोरांसात मुसाहारि, बिबुंसार मुसाहारिनि साब्रैनिबो आधार कार्डजों लोगोसे भटार कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, एटिएम, ट्रेड लाइसेन्स आरो आखायाव लाग्रा बेगाव रांबो गोमायो। रेनुका नार्जारिया फोरमायहरदोंदि दादगारि एसएसबि केम्प साखाथियावनो थांनाय समावनो गोमायो होननानै फोरमायहरदों। गोमाजानाय नखरा गोबां दुखुआव दङ। सोरबाफोर मोनफ्लांबायदोंब्ला रांखौ होआलासिनो फोरमानलाइखौ मोनफिनब्ला गोजोननाय मोनगोन होननानै खौराङाव फोरमायहरो। बेनिखायनो सोरबा मोनदोंब्ला 6900543369 जानबुं नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों नखरगिरिया। मोनसे गेदेर खौरां। आलफा स्टाडिनि केम्पआव ड्रन एटाक। म्यानमाराव थानाय आलफा इन्डिपेन्डेन्टनि केम्पखौ दिनै फुंबिलिनि 4:10 रिंगासो समाव ड्रनजों गाग्लोबदों। बे गाग्लोबनायाव सानै आलफा इन्डिपेन्डेन्टनि सोद्रोमाफ्रा गाज्रि जोखोम जादों होनना मिथिनो मोन्दों। उदखारि आफाद आलफा उदांनि केम्पआव सोर गाग्लोबदों दासिम मिथिनो मोनाखै। मख'नो गोनांदि आलफा उदाङा आलदा हादोर दानायनि थांखिजों सोरखारजों दावहा नांगासिनो। पर्बतजरानि महामाया जौगां खोन्दोनि मावख'गिरिया गोख्रों थांखि लाबाय। भिडिअ' बिथाङा आसाम पुलिसखौ लानानै PMAY मुलाम्फा मोनग्राफोरनि न'खर न'खर थांदों। PMAY सोरखारि न' मुलाम्फा मोनग्राफोरनि न' पुलिसखौ लोगो लाफानानै PMAY न'नि खामानिखौ फोजोबनो हायैनि गोख्रों सांग्रांथि होदों। सोरखारा निखावरिफोरनि थाखाय थिखानाय समाव न'फोरनि रां हरसेयावबो गोबां मुलाम्फा मोनग्राफ्रा न'फोरखौ आबुं खालामाखै। क'क्राझार कमिशनारनि बिथोननि उनाव महामाया ब्लक जौगां खोन्दोनि मावख'गिरिया पुलिसनि हेफाजाबजों न'खर न'खर थांनानै लुफुंजोबनो हायैफोरखौ लुफुंजोबनो थाखाय गोख्रोङै बिथोन होदों। जुदि न'फोरखौ सानथामनि गेजेराव फोजोबनो हायाब्ला आयेननि हेफाजाब लानाय जागोन होननानै लुफुंजोबनो हायैफोरनि सायाव बुंनानै फोरमायथिबोयो जौगाखां खोन्दोनि मावख'गिरिया। आसामाव 22 जानुवारियाव ड्राइ डे फोसावदों। बै सानखालि जौ फाननाया आबुङै बन्द'। आसाम केबिनेटआ अजन्तायाव राम मन्दिर बेखेवगोनखौ नोजोर होनानै फैबाय थानाय 22 जानुवारियाव आसाम नाङैनो ड्राइ डे फोसावदों। बै सानखालि रायजोआव जौ फाननायखौ बन्द' फोसावदों। मख'नो गोनांदि जारिमिनारि गोथार राम मन्दिर बेखेवगोननि थाखाय आसाम सोरखारा बे थिरांथाखौ लादों। सानै बर' आइजोआ खेबसेनो गोमादों। धोनस्रि बर' आरो सुरमेला बसुमतारी सानै बर' आइजोआ गोमानानै दङ। धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापुरि हालामनि सिङाव थानाय मागुरमारि गामिनि धोनस्रि बर' आरो 1 नं हसं गामिनि सुरमेला बसुमतारी सानैबो थांनाय 4 जानुवारि खालारनिफ्रायनो बहाबा खारखोमानानै दङ। सिमेन्टसापुरियाव थांनो होननानै सानैबो जयै 4 जानुवारि खालिनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय दिनैसिम न'आव फैफिनाखै। खौरां मोननाय बायदिब्ला धोनस्रि बर'आ सानै गथ'नि बिमा आरो सुरमेला बसुमतारीया सासे गथ'नि बिमा। न'खरनि गथ' गथायनि इनखौ नायनानै दा न'खरनि सुबुंफ्रा बिसोर सानैखौ हालाय हाफाय नागिरगासिनो दङ। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायब्ला जानबुं अनजिमा 8800174997 एबा 9957437190 आव फोरमायहरनो न'खरनि सुबुंफ्रा खावलायदों। क'क्राझार पुलिस बिफाना सानै सिखावजों लोगोसे गंजिसे पालसार बाइक बोखांनो हादों। क'क्राझार पुलिस बिफाननि गेदेर जाफुंसारनाय। सानै सिखावजों लोगोसे गंजिसे पालसार बाइक बोखांनो हादों क'क्राझार पुलिस बिफाना। सानै सिखावखौ सेरफांगुरि थानानि सिङाव थानाय पद्मबिलनि ध्रुबजित नार्जारि 23 बोसोर आरो बोरिमाखा कुसुगावनि गोथार नार्जारि 19 बोसोर होननानै मिथिनो मोन्दों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।